बयनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव दङ, सासे फरायसाया पुलिस अफिसारनि खसाब गाननानै नंखाय पुलिस अफिसारनि फाव दिन्थिनानै थांनाय शुक्रबारनि हरनि समाव पुलिस अफिसारजों हमजादों। कुलजित बैस मुंनि सासे फरायसाया नंखाय आसाम पुलिस अफिसारनि खसाब गाननानै गंसे रयेल एनफिल्ड मटर साइकेलजों फैनानै गरसुक थानानि सासे डिउटियाव थानाय आसाम पुलिस अफिसारखौ गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। जाथायनि सायाव गुवाहाटी नोगोरमानि गरसुक पुलिस थानानि सासे अफिसारा नायबिजिरनायनि उनावनो गुबै जाथाया सोराङाव फैयो। नंखाय पुलिस अफिसारनि फाव खालामना गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव गरसुक पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामना नायबिजिरनाय जादों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। दानिया फैदो गुबुन नैथि खौराङाव। भारतनि मुंदांखा इन्जिनियार बिगियानगिरि फोरोंगिरि सनाम वांचुक बिथाङा इन्डियान आर्मिनि जवानफोरनि थाखाय मोनसे गोनोखो थाखोनि टेन्ट बानायदों। मख'नो गोनांदि भारतनि सिमना जम्मु काश्मीर लादाख आरो सिक्किमनि बायदि जायगाफोराव रैखाथि बिफाना डिउटि होनो थाखाय टेन्ट लुफुंना थानांनो गोनां जायो। जाउनाव गुसु बरफ गोग्लैनायाव गोबां जवानफोरा जेंनाजों मोगा-मोगि जानानै डिउटि मावनो गोनां जानाङो। बेखौ नोजोर होनानैनो लादाखनि थागिबि सनाम वांचुक बिथाङा टेन्टखौ गुदुं लाखिनो थाखाय गंसे पावार सलार टेन्ट बानायना दिहुनदों। बे टेन्टआव सा 10 जवानफोरा थाजानाय 30 केजि लिटारनि बे टेन्टआ बायजोआव 14 डिग्री टेम्पारेचार थासारिब्लाबो 15 डिग्री टेम्पारेचार डिग्री खालामनो हानाय टेन्ट जागोन होनना मिथिनो मोन्दों। थामथियाव, मैया थांनाय 27 फेब्रुआरि सनिबारखालि साननैनि हाबाफारि लानानै स्वरुप सिटी प्रचार संसदनि मागि पुर्णिमा हाबाफारिखौ ब्रह्म धोरोमनि सिबियारिफोरा गाजा गोमजायै खुंफुंलांबाय। बाक्सा जिल्ला स्वरुप सिटी प्रचार संसदनि बानजायनायाव स्वामी शिवनारायण परमहंस गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि खुंगा 112थि बोसोरारि मागि पुर्णिमा आरो सा सानजा स्वरुप सिटी प्रचार संसदनि खुंगा 13थि बोसोरारि जथुम्माया नयाबस्ति गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंजायो। बे हाबाफारियाव धोरोम बिजाबनि बिजिरमेल आरो धोरोमनि दीक्षा लानाय बायदि हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै खुंफुंजादों। लोगोसे बे धोरोम मेलनि हाबाफारियावनो नुजाथि हैनो हादों बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो। ब्रैथियाव, बेरगाव जिल्ला बड'लेण्ड सोमावसारारि बारग' मावसोम आफादनि गिबि बोसोर गायसनथाइ सानखौ मैया थांनाय 27 फेब्रुआरि सनिबारखालि सानसेनि हाबाफारिजों डिमाकुसि बाजाराव फालिनाय जायो। बड'लेण्ड सोमावसारारि बारग' मावथि आफादनि बोसोनगिरि राकेश बर'आ आफाद सामलायनाय गेवलां सावराय मेलखौ बेखेवनानै होयो। मिरु आफादनि बोसोनगिरि दैथुन सरगयारिया बर' हारिया बड'लेण्ड जांख्रिथायखौ मानो खालामदोंमोन? बे आयदायाव गुवारै आरो मेहेरगोनां बिबुंथि लाखियो बारग' एमएलए करेन्द्र बसुमतारिया। लोगोसे बे आफादावनो मिरु सोमावसारारि बारग' मावथि आफादनि आफादगिरि सुभाष बसुमतारियाबो बिबुंथि लाखियो। बिथाङा बिबुंथिनि गेजेरजों बर'नि गोख्रों दैदेनगिरि बारग' एमएलए करेन्द्र बसुमतारिनो बड'लेण्ड हिर' बिमुं होनांगौ होननानै फोसावो आरो दानि गोदान बिटिआर सोरखारनि खाथियावबो खावलायहरो। बे गायसन सानजों लोब्बा लाखिनानै खुंनाय गेवलां सावराय मेलाव 15,000निबो बांसिन बारग' मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लानायजों लोगोसे आगुनि गोबां दैदेनगिरि मेलेमजिबिफोराबो बाहागो लादों होनना मिथिनो मोन्दों। खाथियाव गुवाहाटी नोगोरमानि पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव मैया थांनाय 27 फेब्रुआरि सनिबारखालि फुंबिलिनि 10 रिंगायाव दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि गोदान बिबान मोननाय बिबानगिरिफोरा समायखिरा लायो। बोहैथि बोसोरनि थांनाय 29-30 आरो 31 जानुवारि खालाराव सानथामनि हाबाफारिजों दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि जथुम्माया नेलियाव जानानै थांदोंमोन। बे जथुम्मानि गेजेरजों आगुनि आफादगिरि मिलन सनोवाल आरो आगुनि गागि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारिखौ लानानै गासै सा 27 सुबुंफोरखौ लानानै गोदान आफादखौ दाफुंनाय जादोंमोन। बे गोदान आफादनि बिबानगिरिफोरा आफादनि संबिजिर खान्थि बायदियै मैया समायखिराखौ लाबाय। ट्राइबेल रेस्ट हाउसआव जानाय बे समायखिरा लानाय हाबाफारिखौ गागि दैदेनगिरि जगेन नार्जारिया मासि लानानै सामलायदोंमोन आरो बे हाबाफारियाव आसामनि दाब दाब जिल्ला आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों।
दथियाव 2020 मायथाइनि 8 डिसेम्बर खालि तिनिसुकिया जिल्लानि काकपथाराव बिबानाव थानाय पुलिसखौ सोबानानै खारखुमाना दंमोन दीपानज्योति काकतिया। बेखौ नागिरना पुलिसा मैया 27 फेब्रुवारि सनिबार खालि हमनो हायो गावनि न'निफ्रायनो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला दीपानज्योति काकतिनि बेरेखा काकपथार थानायाव रेजिस्टार खालामबाय होनना मिथिनो मोन्दों। जाथायखौ खालामखांनायनि उनाव खारखोमादोंमोन काकतिया, जायनि उनावनो आसाम पुलिसा खारखुमाना दं होननानै फोसावदोंमोन। स्निथियाव दिल्लीयाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। जाथायखौ फोरमायनाय बायदिब्ला दिल्लीनि गंसे फरायसालिनि थाखो 12आव फरायबाय थानाय सासे फरायसा हिनजावसाखौ एदावदोंमोन साब्रैसो फरायसाफोरा। बे एदावनायनि बेरेखा खालामदोंमोन एदावजानाय हिनजावसा फरायसानि फंबायआ। फंबायआ एदावनायनि बेरेखा खालामनायनि थाखाय दुथां फरायसाफोरा गाग्लोबो। गाग्लोबनायजोंल' थाबथायालासिनो फरायसाफोरा फंबायखौ गोबौ सुरिजों सुयो। सुरिजों सुनायनि जाहोनाव उन्दै फरायसाया गाज्रियै जोखोम जायो आरो लोगो लोगो फाहामसालिसिम लांनो गोनां जायो। जाथायनि उनाव पुलिसा दायनिगिरिफोरखौ केस होयो आरो जाथायनि उनावनो खारखुमाना थानाय फरायसाफोरखौ नागिरगासिनो दं होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। 9थियाव थांनाय शुक्रबारखालि बिसायख'थि आय'गआ आसामजों लोगोसे हादरनि गंबा रायजोआव बिसायख'थि खालारखौ फोसावनायनि उनाव आसाम बिजेपिनि रायजोआरि आफादगिरि रन्जित दासआ मोनसे गोनां बिबुंथि होदों। बिथाङा बुंदों दि साननैसोनि गेजेराव बिजेपि इउपिपिएल आरो एजिपिनि गेजेराव जथुम सावरायनाय जागोन। लोगोसे बिथाङा बुंबावो दि फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय मासि रानलायनायनि सायाव आबुं मोनसे सावरायनाय जागोन होनना मिथिहोनायजों लोगोसे जुदि गासैबो मोजाङै मोजां थायोब्ला बे साननैसोनि गेजेरावनो बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनाय जागोन होननाबो बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि कंग्रेस दोलोआ मावनाय फाफफोरखौ बिजेपि दोलोआ सुस्रांदों। कंग्रेसआ सत्रनि हाफोरखौ दखल खालामदोंमोन, नाथाय बिजेपि दोलोआ बेखौ उदां खालामदों होननानैबो बुंथियो। 10थियाव लाइमोन समाज सिबियारि जितेन बसुमतारिया तामुलपुर बिधानसभा बियाबनिफ्राय बिजाथि महरै थियारि जादों। तामुलपुर ओनसोलनिफ्राय गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरजों अनसायजानाय गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफाद तामुलपुर दखरानि बारग' आफादगिरि आरो तामुलपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि नेहाथारि मानगोनां जितेन बसुमतारि बिथाङा फैगौ 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनिफ्राय 58 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनिफ्राय बिजाथि महरै मोननो थाखाय मिरु इउपिपिएल दोलोनिसिम आर'जलाइ होनायनि गोसोनि बाथ्राफोरखौ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिना होदों। दानिया फैदो 10थियाव जोबथारनाय खौरां। चन्दन ब्रह्मखौ फेजेननो गसंदों सासे गोख्रों उदां बिजाथि। भारतनि बिसायख'थि आय'गआ खौरां बिजोंनि गेजेरजों मोनबा रायजोनि बिसायख'थिनि खालार फोसावना होनाय लोगो लोगोनो राजखान्थिगिरिफोरा जानजि खाफ्राबाय। भारत हादरा सुबुं दारा खान्थि बायदियै बयहाबो बिसायख'थि गेलेनो मोन्थाय दं। बेखौ लानानै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामुनगाव दत'फुरनि बाजार लांगोनायाव 3 नं सिदली बियाबाव उदां बिजाथि महरै गसंनो थाखाय जिसिया सुमफ्रामारिया साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।